लोगोफोर नै मुसुर दामब्राया खारना खारलायबाय नै लोगोफोर जोबोर मेंदों लोगोफोर पुरा 5 किलोमीटर कमप्लिट दिनै पुरा 5 किलोमीटर जोबोर मेंदों ओजा पार खाथि नालाय बिराद नुयोलै नैजा नै पार खाथि खाथि वा नैजा सानजा रें रें ओंखारहां जाबाय दिनै बा दा सान ओंखारनाया मारै नुगौमोन इखो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो माबायसा नुदो केदेक बसुमतारी नै केदेक बसुमतारी ओजा दोङो सुदीप बसुमतारी दोङो ओजा बिथाङाबो जोबोर खारनो हायो जोबोर नै बिथाङा लाजिनानै ओंखाम खोबथिदो तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ आंनि बसुमतारीया नै बिथाङा आंजों फैफाबाय थायो सानफ्रोमबो ओजा बोथोर दंफां मारि गोजा नै लोगो इसा थांबानो मानास मोनो आरोना सिद्दा थांनानै ओरै मानास मोनो थांबानो बै जान गामिखौ खुन्थामार जोङो माबानोसै दसे बियाम सिखायनोसै नै मुसुर दामब्राया खारना खारलायबाय नै पुरा खारदो 5 किलोमीटर टारगेट ना पुरा नै आरो लोगोफोरा वा देवा नै खासे थाखुमादो नै ये देन्जारसो गोजा जोंना लोगोफोरा लोगोफोर Yeah, everybody knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's faking now. Yeah, she hates me now, I made mistakes, but now I don't ever wanna be alone. I don't really ever feel at home. On my own, in the zone, that's the only way I know. Feeling low, about to blow back up. Here I won't ever let the doubt creep in. Gotta pop a couple more aspirin. I don't think I'll ever let you in. Easier to break it off best friends. I don't really understand myself. I don't really understand, need help. I don't wanna be left on the shelf. Couldn't even hear me if I yelled. It's so cold outside, I'm alone, I'm alright. It's so cold outside, I'm alone, I'm alright. It's so cold outside. लोगोफोर दा जों न'आव थांफिननोसै नै खारखाना फैनानै थांफिननोसै न'आव नै आंना लोगो मोनगासिनो नै देन्जार गोजालै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब बानायदो बाय बाय